हेलो लोगोफोर नै दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय एग्रिकालचारनि स्प्रे ड्रनखौ मोगथाङाव नुदों आरोना लोगोसे दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय बाहायनोबो थांगासिनो दङ माने टेस्ट खालामनायनि आरोना बिर होनानै मुलि सारहोनायनि दा बेनि थाखाय नै थाग थियारि खालामगासिनो दङ मिथिया बिर होनो हागोन ना हाया बिखा गुलु गुलु मोनलायलांदों नै जोंहा बन्दुआबो लोगोआव दङ हेफाजाब होफादों स' नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा नै मलेना फार्स्ट टाइम ड्रन सालायगासिनो बारा बरियालै नै लोगोफोर ड्रनखौथ' आं बिर होनो हाबाय मोजांसो बारा गोरा नङा आरो नै दायो लोगोआ जोंना बन्दुआ सालायनायदों आरोना बेनिफ्राय टेस्ट नायखांनानै जों दायो दुब्लियावहाय माइ थिलियावहाय मुलि सारनो थाखाय जायगाखौ शिफ्ट खालामबाय आरोना मेसिन ड्रनखौ लाबोबाय दुब्लियावहाय ओमफ्राय दायो नै फिटिं खालामफिनगासिनो दङ मानोना लाबोनाय समाव फल्ट खालामफिननांगौ जायो नालाय दायो गांफोरखौ फुवारनानै रेडि खालामगासिनो दं आरोना स' नायलांबाय थादो एबार माइ थिलियावहाय मुलि सारनाय जासिगोन आरोना जोंहा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सुबिदा फैदों आरोना जाहैबाय मुलि सारनाय जोङो मुलिखौ स्प्रे मेसिनजों बिखुङाव बानानै आबाद सिङाव थांनानै हाब्रुआव हाबनानै सारनो गोनां जायो नालाय दा बिदिनो सोलिबोबाय थादों दायो मोनसे इजि प्रसेस फैदों आरोना नैबे ड्रनजों माने मुलिखौ सारनो हायो आरोना बेवहाय खस्थ' गैला खम समनि गेजेरावनो गोबां बिबांनि मुलिखौ जों सारनानै फोजोबनो हायो आरो खस्थ' खम जाबाय टाइमबो सर्ट जाबाय नायलांबाय थादो माबायदि बिरहोयो बोरै सारो कमान जानांगोन सारनाया जोबासै नालाय बेटारि जोबना होबाय ओमफ्राय दा नै बेटारि फुल सार्ज खालामनानै दुगैजोब्बाय आरो ओंखाम जानानै दा फैफिनलायबाय आरोना फोथारावनो सारबावगोन आरो হয়েছে না?
दे